চারিজন হলে আরো একটা পুরস্কার, 5 জন হলে আরো একটা পুরস্কার। মাক দেউতা দুইটা দুইটা, তার এটা নরা তার এটা সোয়ালি। বিটিসি बिटिआरआव बिजेपिआ गावनि गोहो खुंथायाव फैयोबा प्रमद बर'आ दिल्ली गुवाहाटी खारबाबो आग्रोमनाय नङा। राजखान्थि खालामनो नागिरोब्ला बे मालाबाबो माने गनायजाथाव जाया। তিনিচুকীয়া ছাৰে সেই কথাটো কৈছে আৰু ছাৰে যি চিন্তা কৰে খুব ভাল চিন্তা কৰে। আৰু ওদালগুৰি 10টা নহয়, পাৰিলে তামোলপুৰৰ 6টাটো কম্প্ৰমাইজ নকৰো, তামোলপুৰৰ 6টা 10 16টা। लाजियासे गोविंद बसुमतारिया सान हर उदालगुरियाव थायो। बे जायगायावनो बिजेपिनि दैदेनगिरिया गाग्लोबहैबाय आरो साननैसोनि उनाव प्रमद बर'नि जायगायाव गाग्लोबहैगोन आरो बिनि उनाव हाग्रामा महिलारि सारनि जायगायाव गाग्लोबहैगोन। लासै लासै बिटिसि बिटिआरनि मोनफ्रोमबो जायगायाव बिजेपिया गावनि पावाराव गसंनानै थायोबा प्रमद बर'आ दिल्ली सरकारनि लांगोनायाव गुवाहाटी सरकारनि लांगोनायाव सानहर खारबाबो आग्रो मोननाय नङा। गोसोखां जेब्ला हाग्रामा महिलारि सारा गावनि गोहो खुंथायाव दंमोन, दिल्ली सरकार गुवाहाटी सरकारखौ गिख्रं होदोंमोन। गावनि जायगायाव थानानैनो क'क्राझाराव गसंनानै दिल्ली सरकारखौ गुवाहाटी सरकारखौ सोमावग्लुंदोंमोन। बिटिसिनि मोनफ्रोमबो एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो हादोंमोन। दिनैनि समाव बिजेपिया गावनि आखायाव मोनफ्रोमबो समस्थिखौ लानो हायोबा बिजेपिया गावसोरनो खामानि मावनो थाखाय गसंगोन। मानो होनोबा इउपिपिएलनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि खामानि मावनायखौ हयथ' मोजां मोनाखै। बिनि थाखायनो बिजेपिया बिटिसि बिटिआरनि जौगानाय खामानिखौ मावनो थाखाय गावसोरनो मोनफ्रोमबो समस्थिखौ देरहासार खालामनानै गेदेमा रायजो राजाफोरजों गोरोबनानै खामानि मावनो थाखाय आगान सुरदों। बिजेपिनिफ्राय दा माने बड'लेण्डनि जि जानो गोनां बिसायख'थि बिनि थाखाय साखाफारा जागासिनो। दा 40टा समस्थियाव बिजेपिया बबाव बिसायख'थि गेलेगोन बिनि सायावसो माने गासैबो जायगायाव मन्त्रि बिथांमोनखौ इनचार्ज होनानै दा बयखौबो लोगो हमगासिनो दं रायजो राजाजों लोगोसे बिजेपिनि मावथिफोरजों। बिनि उनावसो थांखि फैगोन जे बबे समस्थियाव गेलेगोन आरो बे समस्थियाव सोर सोरखौ बिजाथि हिसाबै फसङोब्ला माने रायजो राजाफ्राबो माने मदद होगोन बेखौ नायबिजिरगोन। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय, जोबोद लाजिथावना। बिटिसि बिटिआरखौ गाग्लोबनो थांगासिनो दं बिजेपिया। बै समाव जेब्ला हाग्रामा महिलारि सारा गावनि गोहो खुंथायाव दंमोन अब्ला दिल्ली गुवाहाटी सरकारखौ सोमावग्लुंदोंमोन। क'क्राझाराव जिरायनानैनो दिल्ली गुवाहाटी सरकारखौ सोमावग्लुंदोंमोन। हाग्रामा महिलारि सारा गावनि मावनो गोनां खामानिखौ गावनि जायगायाव थानानै बिटिसि एकर्डनि मोननो गोनां माखासे एकर्डनि दफाफोरखौ जायगायाव थानानैनो दिल्ली सरकार गुवाहाटी सरकारखौ सोमावग्लुंदोंमोन। नाथाय सम सम बिजेपिया इउपिपिएलखौ जोगारनो नागिरो। नाथाय प्रमद बर'आ आरो प्रमद बर'नि आगदा आखि जायफोर गोहो खुंथायाव दं, बिजेपिया इउपिपिएलखौ मानो जोगारनो नागिरो? प्रमद बर' आरो प्रमद बर'नि आगदा आखि थांनानै बिजेपिनि दैदेनगिरिफोरखौ आथिं हमहैयो। जोंखौ रायजोनि सिगाङाव लाजिदाफोनां, नोंसोरजों जोङो अराय सम खामानि मावनो हा दाहा बा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो हा दाहा जों नोंसोरजोंनो बजबनानै थागोन। बेबायदि जोंनि नुहुरनायाव जोबोद लाजिथावना। साननैसो सिगां बिजेपिया सान हर गोविंद बसुमतारिया उदालगुरियाव थायो। बे उदालगुरियाव थानाय जायफोर गोविंदखौ लानानै बिटिसिनि मावनो गोनां खामानिफोरखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा बा बिटिसिनि मोनफ्रोमबो समस्थिनि दैदेनगिरिफ्रा गोविंद बसुमतारिनि सायाव सोनारो। बे गोविंद बसुमतारिनि जायगायावनो सान हर उदालगुरियाव थायो गोविंद बसुमतारिया। बे जायगायावनो बिजेपिनि दैदेनगिरिया गाग्लोबहैदों। गोविंदनि जायगाखौ गाग्लोबहैदों। गाबोन समफोर प्रमद बर'नि जायगाखौबो गाग्लोबहैगोन आरो प्रमद बर'नि जायगाखौ गाग्लोबखांनायनि उनाव हाग्रामा महिलारि सारनि जायगाखौ गाग्लोबहैगोन। बेबायदिनो बिजेपिया गावसिनि दिल्ली सरकार आरो गुवाहाटी सरकारनिफ्राय बिटिसि बिटिआरनि जौगानाय खामानिखौ दैथायहरदों। बे दैथायनाय खामानिफोरखौ गावसोरनो गोहो खुंथायाव थानानै गावसोरनो मावनो लुगैदों। बेखौ रोखा रायजो राजाफ्रा
हमदांनो हाबाय जायफोर बिजेपिनि दैदेनगिरिफ्रानो बर'नि जौगानाय आरो बिटिसि बिटिआरनि जौगानाय खामानिखौ दैथायहरदों इउपिपिएलनि मावनाय खामानिखौ मोजां मोनाखै आरो इउपिपिएलनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि मावबाय थानाय खामानिखौ हयथ' मोजां मोनाखै जानो हागौ बिनि थाखायनो बिजेपिआ गावसोरनो मोनफ्रोमबो समष्टिखौ आखायाव लानानै मोनफ्रोमबो बिटिसि बिटिआरनि जौगानाय खामानिखौ गावसोरनो मावनो थाखाय मोनफ्रोमबो समष्टिखौ गावसिनि आखायाव गसंथानानै लाखिनो नागिरदों जों बेखौ रोखा नुहुरदों नाथाय प्रमद बर'आ उननि समाव बिजेपिनि मोनफ्रोमबो समष्टिखौ बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा गावसिनि खुंथायाव लायोबा दिल्ली सरकारनि लांगोनायाव थांनांगोन गुवाहाटी सरकारनि लांगोनायाव थानांगोन सानहर दिल्ली सरकारनि खाथियाव थांनानै गुवाहाटी सरकारनि खाथियाव थांनानै बिटिसि बिटिआरनि जौगानाय खामानिखौ आथिं हमहैनांगोन दाबो प्रमद बर'आ गाव बिखाफोर दाननानै आसि थुनानै खामानि मावनो हानाय गोहो गैया बै समाव हाग्रामा महिलारि सारा गावनि गोहो खुंथायाव थानानै दिल्ली सरकारखौ गुवाहाटी सरकारखौ क'क्राझाराव जिरायनानैनो बिटिसिनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावनो थाखाय गसंनानै क'क्राझाराव आसि थुहरनानै खामानिखौ बिहरोमोन क'क्राझाराव थानानैनो दिल्ली सरकारखौ आवाज हरनो हादोंमोन गुवाहाटी सरकारखौ आवाज हरनो हादोंमोन दिल्ली सरकारा गिनानै गुवाहाटी सरकारा गिनानै क'क्राझारसिम खामानिफोरखौ दैथायहरनो गोनां जायोमोन बेनो बर'नि पावार बर'फोरनि थाखाय गोहो बोलो বিটিসি ভোটকো जों बुंनानै लानो हायो বিজেপিয়ে কি ক'ব মই সেইটো ক'বলৈ নাযাওঁ মই আৰু আমাৰ বিটিআৰ চৰকাৰ চলি থাকক এই যিকেইদিন আমাৰ দিন আছে এই 4 মাহ ইয়াত আমি তীব্ৰ গতিৰে আমি এইবাৰ কাম কৰিছোঁ বহুখিনি আঁচনি অলৰেডি ঘোষণা কৰি থোৱা আছে আৰু এই ঘোষণা কৰা আঁচনিবিলাকক সঁচাকে বাস্তৱত মানে একেবাৰে গ্ৰাউণ্ডত নিয়াৰ কাৰণে আমি জোৰদাৰভাৱে কাম কৰি আছোঁ আৰু আমি শুনিছোঁ আমাৰ সন্মানীয় দিলীপ শইকীয়া ছাৰে সেই কথাটো কৈছে আৰু ছাৰে যি চিন্তা কৰে খুব ভাল চিন্তা কৰে আৰু ছাৰে ভৱিষ্যত আহি থকা দিনটো কেনেকৈ লৈ যাব আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া তেখেত ডাঙৰীয়াও আছে আৰু আমি মোৰ ফালৰ পৰা ব্যক্তিগতভাৱে মই ক'ব খোজোঁ যে অহা 2026 চনত আমাৰ অসমৰ সন্মানীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আকৌ এবাৰ মুখ্যমন্ত্ৰী কৰাৰ কাৰণে আমি ইউপিপিএলে আৰু মই বিশেষ কৰি ৰাকেশ ব্ৰহ্ম জোৰদাৰভাৱে কাম কৰি আছোঁ মই এইখিনি কথাই ক'ব পাৰোঁ না বৰ্তমানলৈতো আমাৰ এতিয়া 7 তাৰিখত অলৰেডি আমাৰ CWCৰ মিটিং আছে তাত এটা ডিছকাশ্যন হ'ব আৰু সেইটোৱে কথা সঁচা কথাটো এইটোৱে যে 40টা সমষ্টিতে আজি আমাৰ বুথ গঠন কৰা হৈছে আৰু এই বুথবিলাকত আমি বহুত ষ্ট্ৰংকে কাম কৰি আছে কিন্তু যেহেতু আমি NDA হিচাপে আছোঁ আমাৰ কথা বাৰ্তাবিলাক আমাৰ তাতে শেষ নহয় আৰু এই কাৰণে আমি ক'ব খোজোঁ সময় বহুখিনি আছে এই সময় থাকোঁতে আৰু বহুতখিনি হয়তো আমাৰ এই মানে দিনবিলাকত বহুতখিনি নতুন কথা আহিব বুলি মই আশাবাদী আৰু এইটোৱে স্পষ্ট বাৰ কৈছোঁ যেহেতু NDA হিচাপে আছোঁ ভৱিষ্যতে NDA হিচাপে থাকিব গতিকে আগামী সময়ত NDA চৰকাৰ কৰিব আৰু যদি NDA চৰকাৰ কৰিব প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া ইচ্ছিত এটা আসন লৈ পেলাই আমাৰ সভাপতি ডাঙৰীয়া বিজেপি তেখেত ডাঙৰীয়াই ভালকৈ চিন্তা কৰিব ক'ত কি কৰিলে ভাল হ'ব আমি তেখেতসকলৰ লগতে আছোঁ মুঠতে আমি ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ যি মানে বিকশিত ভাৰত বনোৱাৰ যোনটো চেষ্টা আৰু অসমখন ভাৰতৰ ভিতৰত তৃতীয় স্থানত থোৱা যোনটো আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ চিন্তা সেই চিন্তা সকলোকে সাঙুৰি বনাবৰ দিনতো ইউপিপিএলে সদায় আমি NDA হিচাপে থাকিম বুলি মই ক'ব পাৰোঁ বিজেপিয়া जोंनि मानव गेदेर चिफ मिनिस्टार आरो जोंनि रायजो कमिटिनि आफादगिरि दिलीप शइकिया मानव गेदेर बिथांमोनहा माने दासान्दि बुंगासिनो दं अपेनलि माने 20-25 गेलेगोन ओमफ्राय दाख्लै जों आफादगिरिया बुंदों जे 40थायावबो गेलेगोन बेखौ पार्टिया उनावहाय माने थांखि लाहैगोन खिन्थु मोनसे खोथाया रोखा होननानै बुंबाय थादों जे बिजेपिया हारसिङैनो इलेक्सनखौ गेलेगोन आरो बे मथे दा गासिखौबो बिथोन हरनाय बायदियै गासिबो जायगायावनो बिजेपिया दा माने खामानिखौ मावगासिनो दङ आंहा स्पिकार समष्टिनि अनगा दस्रायाव आंहा जेबो खामानि थाया बा पार्टिनि एक्टिभिटियाव आं इनभल्भ जानो हाया नाथाय माने पार्टिनि बिथोनखौ आंनि समष्टियावबो हरदों नालाय बे हिसाबै आङो मोनथिगौ आरो बे मथे बिजेपिनिफ्राय दा माने बड'लेण्डनि जि जानो गोनां बिसायख'थि बेनि थाखाय साखाफारा जागासिनो दङ बिटिसिनि जितु बिसायख'थि बेवहाय नोंथांनिफ्राय गेलेनाय जागोन ना आंनिफ्राय गेलेनाय जाया मोनसेया जाबाय पार्टियासो थांखि लागोन सोर बेवहाय गेलेगोन आं अलरेडि आसाम आयेन आफादनि माने बुंथिगिरि गतिके आङो बेवहायथ' गेलेनायनि खुनु बाथ्रा फैया बदेबानि माने गासैबो माने मा होनो समष्टियावनो बिजेपिया लासैनो माने बिजाथिफोरखौबो थि खालामो
रायजोआ जुदि नागिरोबा बिटिसिआव गेलेनो थाखाय नोंथांखौ होमबानिया ना रायजो नागिरब्लाबोथ' बियो माने मा होनो पार्टिनि सायावसो थांनांगोन रायजोआ पार्टिखौ बुंनांगोन अब्ला पार्टिया निस्सय बेफ्राव बेफोरो बिबेचना खालामगोन गतिके पार्टियाव जोङो थानाय हिसाबै जोंनि पार्टिया जिखि थांखि लाया आरो पार्टिनि हाइकमान्डनिफ्राय जिखि बिथोन फैया बेखौ जों मावनो थाखाय माने बाध्य जों मावनांगोन सासे पार्टी वार्कार हिसाबै आरोखि जुदि पार्टिया जुदि नोंथांखौ बिजाथि हिसाबै दैथायहरोब्ला समस्थिया मा जागोन सार जुदि नङा आं ओंखायनो होनदों बेथ' पार्टिनि सायावसो पार्टिया बे थांखियावनो फैयाखै दाबो आरो बेबायदिसिम दासिम बिजाथिनि सावरायनायानो फैथ'वाखै दा 40टा समस्थियाव बिजेपिया बबाव बिसायख'थि गेलेगोन बिनि सायावसो माने गासैबो जायगायाव मन्त्रि बिथांमोनखौ इनचार्ज होनानै दा बयखौबो लोगो हमगासिनो दं रायजो राजाजों लोगोसे बिजेपिनि मावथिफोरजों बिनि उनावसो थांखि फैगोन जे बबे समस्थियाव गेलेगोन आरो बे समस्थियाव सोरखौ बिजाथि हिसाबै फसङोब्ला माने रायजो राजाफ्राबो माने मदद होगोन बेखौ नायबिजिरगोन सिट जानायनि खोथाखौ बहुतखिनि बुंदों नङा बेखायनो आं होनदों बेवहाय सोरबा बुंनायजोंथ' जाया बे पार्टिनिफ्रायसो ओमफ्राय आं जाहैबाय आथिखालाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि गतिके आसाम आयेन आफादनि सासे बुंथिगिरि जानानै आं आरो खुनु बिसायख'थिनि बेलायाव जेबो सावरायनायावबो आं बाहागो लानो हाया मोनसेया जाहैबाय आंनि पार्टिया जेराव आंखौ एथ' गिदिर मोनसे बिबानखौ होनानै दोनदों आरो बेखौनो आं खामानि मावगासिनो दंखायो बे बेलायाव आङो गुबुन बाथ्रा आंनि बेक्तिगतनिफ्राय साननायनि खुनु बाथ्रा फैया ओंखायनो गासैबो बिथिङानो पार्टिनि माने जिथु मा होनो थांखि बे थांखिनि सायावसो गासिबो जाजोबो दाख्लैनि मेलाव जों नुनो मोनदों नोंथांनि बिटिपि सरकारनि आफादगिरि दिलीप सयकिया बुंदों बिटिसि हालामाव होयो गोबाङानो दिनै उपेन्द्र ब्रह्मनि नामाव मोनसे प्रटेस्ट खालामदों बाट दिनै जा बिथांमोना बिदि खालामदों बिनि थाखाय रावबो रायजोफ्रा गैया बेखायनो बिजेपियावसो बांसिन मेजरिटि बोनो हादों होनना बुंदों सार मा बुङो बेलायाव नङा बेवहाय एसे बुजिनायफ्राव गोरोन्थि बुजिलायदों आसलते दा बड'फानि मुं लानानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफ्रा जेरै माने रायजो दल बिथांमोनाबो माने बड'फानि मुङै बिटिसिनि इलेक्सनआव बायदिसिना माने बाथ्रा माने बुंगासिनो दं बेफोरखौ लानानैसो बिथाङा दाख्लैहाय बुंदोंमोन जे बड'फानि मुङैल' माने राजखान्थि खालामनो नागिरोब्ला माने बेखौ जोङो मालाबाबो मदद खालामा बेदरफानि आदर्श नितिजों जि मोनसे मावनो गोनां हाबाफोर बे हाबाफोरखौ मावनायासो गिदिर बाथ्रा नाथाय बिथांनि नामखौ लानानै खालि राजखान्थिनि थाखायल' जुदि माबायोब्ला बेफोरो सोलिनाय नङा बिथाङा बे बेलायावसो बुंदों जे दा गोबां माने बड'फानि मुंखौ लानानै जिहेतु बड'लेण्ड नालाय बड'लेण्डनि बिसायख'थियाव दा बयनाबो मोनसे माबाया फैदों जे जिहेतु बड'लेण्डआ मानिफ्राय जोनोम जाखो बड'लेण्डआ जोनोम जाबाय जे बड'फानि सोमावसारनायनि गेजेरजों माने मोनसेनि उनाव मोनसे दिनै बिटिसि दिनै बिटिआर गोरोबथा जानाय आगोलनि बिएससि गोरोबथा जानाय बिनि गुदियानो जाहैबाय बड'फा बे गासिबो ओंखायनो बिनि मुंखौ माने मा होनो बिनि सिमां होननानै माने जेनेरेलि बुंनाय जायो जिहेतु बिनिमोन नालाय आइडिया आरोखि दा बेखौ लानानै नैबेयाव बिसायख'थिनि समाव दा गोबाङानो बिथांनि मुंखौ बाहायनायनि बेलायावसो दिलीप सयकिया बिथाङा बुंदों जे खालि बिथांनिल' मुं लानानै राजखान्थि खालामनो नागिरोब्ला बे मालाबाबो माने गनायजाथाव जाया ল'ৰা ছোৱালী যাৰ এটা থাকে তাকতো চৰকাৰী আঁচনিয়ে দিব নালাগে আমাৰতো এতিয়া হিন্দু মানুহক হিন্দু মানুহৰ জ্বৰ অকল ল'ৰা এটা ছোৱালী এটা তাক চৰকাৰী কোনো আঁচনিয়ে দিব নালাগে আৰু এটা ল'ৰা ছোৱালী যদি পুহিব নোৱাৰে কি মা দেউতা হ'ল এইটো বুজি পালে না আৰু যদি 3টা হয় এটা পুৰস্কাৰ থাকিব লাগিব অৰুণোদয় ঘৰ কিবা কিবি পোৱাৰ বাদেও আৰু 3টা হলে এজন বাচ্চা যে বেশি করেছে না 2জনের তার কাছে পুরস্কার থাকিব লাগে আর 4জন হলে আরো একটা পুরস্কার 5জন হলে আরো একটা পুরস্কার মানে তো মুশকিল আছে শাস্তি যে এই অলপমান হিন্দুর ক্ষেত্ৰত নহলে তো নাই নহয় এতিয়া যদি এটাই সন্তান সরকারি আঁচনি বন্ধ কৰি দিব লাগে কোন মা দেউতা এটা সন্তানৰ কাৰণে সরকারি সাহায্য লাগে নেকি হ্যাঁ নালাগে কিন্তু 3টা হলে তাক আমি সবে তাইফালে সহায় কৰিব লাগে সবে হয় না নহয় গৰু এটা ছাগলী এটা এনেকুৱা চব দিব লাগিব ঘৰ এটা এনেকুৱা ধৰণৰ তো আমাৰ জীৱন বিলাকৰ তেনেকুৱা হৈ গৈছে এতিয়া মাইনাছত গৈ আছে মাক দেউতা দুইটা তাৰ এটা ল'ৰা তাৰ এটা ছোৱালী 2জন বিয়া 3টা থাকিল 2টা 4টা মৰি গ'ল থাকিল 2টা আৰু বেলেগ 4জনৰ 2টা হয় না নহয় সিহঁতৰ 2টা বাচ্চা এটা আৰু বিয়া হ'ল আৰু সিহঁতৰ 2টা মৰি গ'ল গতিকে আৰু কি থাকিব এতিয়াতো ঘৰ ৰখিবলৈ মানুহ নাই নিকাশি এনেকুৱা হৈছে না নহয় মই নাজানো বহু জায়গাত এনেকুৱা হ'ল ল'ৰা ঘৰ পঢ়িবলৈ তাতে চাকৰি পালে ডক্টৰ হ'ল কোনোবা ইঞ্জিনিয়াৰ হ'ল আৰু এতিয়া বুঢ়া বুঢ়ী বয়সত ঘৰ ৰখিবলৈ মানুহ নাই আমাৰ এনেকুৱা অৱস্থা হৈছে এতিয়া ল'ৰাও নাহে এতিয়াতো মুছলপুৰ চোৱাটো ঘূৰি নাহে হয় না নহয়